खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय बेबाराव फैला जे बरगयारि बिथाङा सावथुननि गेजेरजों फैला MCLA नङा नाथाय फैला MLA जानायनि आगानसेल' गोजानाव दंसै। बर'नि बयजोंबो सिनायजानाय फेस्ला फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म जायखौ फैला जे बरगयारि मुङै बयबो सिनायनाय जायो, बिथांखौ UPPL दोलोनिफ्राय 41 नं मानास बिधानसभा बियाबनिफ्राय बिजाथि महरै UPPL दोलोनिफ्राय सायख'नाय जाबाय। मख'जाथावदि बिथां जोंस्रां ब्रह्म एबा फैला जे बरगयारि बिथाङा 41 नं मानास बिधानसभा बियाबनिफ्राय UPPL दोलोनिफ्राय जानानै BPF दोलोनि NDA एलायन्सनि बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथांनि हेंथायै बिसायख'थि गेलेगोन। बेनि सायावनो फैला जे बरगयारि बिथाङा गिबि खेबनि थाखाय बिसायख'थिखौ लानानै NDA निफ्राय BPF दोलोनि बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथांनि सायाव माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। BPF दोलोनि बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथाङा मानास समस्तिनि सुबुं नङा, बेनिखायनो मानास ओनसोलनि रायजो राजाफोरा मानास समस्तिनि बाहेरनि सुबुंखौ गनायना लानाय नङा आरो मदद खालामनाय नङा, बेनिखायनो आंखौ रायजो राजाफोरा देरहाहोगोन होनना फैला जे बरगयारि बिथाङा बुङो। मैया BTCनि मोन 15टा समस्तिनि गेजेराव BPF दोलोनिफ्राय 11टा समस्तियाव BPF दोलोनि बिजाथिफोरखौ फोसावनानै होनाय जाबाय आरो आद्रा थानाय मोन 4 समस्तिखौ BJP दोलोनो BPFआ हगारनानै होनाय जाबाय। बेनि सायावनो मैया BPF दोलोनिफ्राय सा 11 बिजाथिफोरनि मुंफोरखौ फोसावना होनायनि उनाव BPF दोलोनि मददगिरिफोरा BPF हानजानि हेंथायै खुद्रिखांनायखौ नुनो मोनदों। थिग बेबादिनो BPF दोलोनि रोजा रोजा मददगिरिफोरा 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव NDA निफ्राय BJP दोलोनि बिजाथि अरूप कुमार देखौ बिजाथि महरै सायख'नायनि हेंथायै गोबां BPF नि मददगिरिफोरा खुद्रिखांदों आरो बिजनी जिल्ला BPF दोलोनि मावखुलियाव मुवा बेसादफोरखौ बुख्रुब बुसि खालामनानै खहा खालामनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो BPF नि मददगिरिफोरा बिजनीनिफ्राय सासे उदां बिजाथि फसंनाय जागोन होनना दाबि खालामनायखौ नुनो मोनदों। BTCनि मोन 15 बियाबनि थाखाय UPPL आरो BPF जों लोगोसे गोबां गुबुन गुबुन दोलोफोरा बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावनाया सोलिगासिनो दं। थिग बे समावनो दिनै क'क्राझाराव BPF दोलोनि जयनिं मेलाव UPPL दोलोनि बारग' दैदेनगिरि लोगोसे मोनसे समनि BPF निनो दैदेनगिरि बारग' MLA चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै क'क्राझाराव BPF दोलोआव जयेन जागोन होनना मोनथिनो मोनदों। आरोबाव सासे बरमा बिधानसभा बियाबनि UPPL दोलोनि बारग' MLA भुलेन बर' बिथाङाबो दिनै क'क्राझाराव BPF दोलोआव जयेन जागोन होनना खौरां मोनदों। बिसायख'थिनि सिगांनो UPPL दोलोनिफ्राय गोबां खहा जानायखौ नुनो मोनगासिनो। फैबाय थानाय 9 एप्रिल खालि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआबो सा 22 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। बेनि गेजेराव कंग्रेस दोलोनिफ्राय सा 4 बर' बिजाथिफोरनि मुंखौ नुनो मोननाय जादों। बिथां कंग्रेस दोलोनिफ्राय सायख'जानाय बर' बिजाथिफोरनि मुङा जाबाय क'क्राझार ST समस्तिनिफ्राय मानिक चन्द्र ब्रह्म, सिडली चिरां ST समस्तिनिफ्राय मतिलाल नार्जारी, तामुलपुर ST समस्तिनिफ्राय रफि दैमारी, उदालगुरि ST समस्तिनि निफ्राय सरेन दैमारी। सा 22 जन कंग्रेस दोलोनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइनि गेजेराव बिथां सा 4 बर' बिजाथिफोरा कंग्रेस दोलोनिफ्राय बिजाथि सायख'जादों। बेनि अनगायैबो आसाम गण परिषद दोलोआबो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय सा 26 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। क'क्राझार समस्तिनिफ्राय हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिउली महिलारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय बिजाथि सायख'जाबाय। नाथाय गुबुन फारसे बर'नि सासे आइजो गोख्रों दैदेनगिरि जायखौ बर'नि आइरन लेडीबो बुंनाय जायो, प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बिजाथिनि थाखाय सायख'जायासै। बेनि सायावनो हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिउली महिलारी बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा हारिनि थाखाय आरो क'क्राझार बियाबनि थाखाय BPF दोलोनिफ्राय गोबां खामानि मावलांदों। बेफोर गासैबो बिजाथि फोसावनाया दोलोनि डिसिजनमोन। फैबाय थानाय समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथांनियाव थांनानै आं बोर लाहैगोन होनना शिउली महिलारी बिथाङा फोरमायथियो। BPF दोलोआ फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय मैया गासै 11 जन बिजाथिफोरखौ फोसावखांनायनि उनाव माखासे सायख'जानाय बिजाथिफोरा रंजादों, खुसि जादों, नाथाय माखासे गोबां सायख'जायै बिजाथिफोरा खुद्रिनायखौ नुनो मोनदों आरो दोलो नागारनो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनगासिनो आरो उदां बिजाथि हिसाबै गसंनो साखाफारा जानायखौ नुनो मोनदों। थिग बेबादिनो BPF दोलोनिफ्राय बिजाथि मोनैनि थाखाय बारग' DFO प्रदप कुमार ब्रह्म बिथाङा 5 नं पर्बतजरा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंगोन
मोनखौ खौरां मेलनि गेजेरजों प्रदब कुमार ब्रह्म बिथाङा रोखा खालामना होदों। रायजो राजाफोरनि लुबैनाय बादियै 5 नं पर्बत जरा बियाबनिफ्राय प्रदब कुमार ब्रह्म बिथाङा उदां बिजाथि महरै देरहानाया रोखा होनना बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडोलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।